बे गादिखौबो थगायथ'सो पाब्लिकखौ थगायनो बोरैबा गादि लानो हागोन नामा बिनि बादै जेबो नङा खारन बिथाङा कोनो दिन बर'लेण्ड आलादा रायजोखौ नागिरखायाखै लुगैयाखै दाबो लुगैया मात्र ओरैनो रायजोफोरखौ थगायफ्लानो हागोन नामा बेबायदि थगायनायनो रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ द्र खालामनानै बोरैबाफोर पावार फैनो हागोन नामा बेल'सो बिनि बादै जेबो नङा इन रियेलिटि हाग्रामा कोनो दिन आलादा रायजो नागिरा आरो दिनै आलादा रायजोनि थाखाय जिखिनि बिथा नांगौ बिथांखौ गायसननांगौ होननानै बिथाङा सानाखैमोन दिनै अल बर' साइन्स इउनियन NDFB नि मोनब्रै फेक्सन बेयो ज' सुक्ति खालामनानै जि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसन फुलफिल खालामनो थांदों बेयो खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायोब्लानो जोंहा आलादा रायजो बानायनायनि बिथाया गोगोम जाखागोन जायनि सायाव बिथा खालामनानै जोंनि उन जोलैया आन्दलनजों नङा खिन्थु पार्लियामेन्टारि प्रसेसजों बिथाङा आलादा रायजो बानायनो हागोन दिनै जों बिनि बिथाखौसो खालामनो नागिरदों बेनिखायनो हाग्रामानि जिथु दा फोसावबायनाय जास्ट रायजोफोरखौ रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि बाला सारनानै बोरैबाफोर गादि दखल खालामफिननो हायो नामा बिनि आन्दोआव थानाय सिमांखौ फोरमायनायनि बादै जेबो नङा बेमोन थाबाय थानो गोनां जादोंमोन खिन्थु दिनै UPPLआ थांनाय बोसोरनैनि सिगाङाव सरकार दाखांनायनि उनाव बिथांमोना बिकल्पआव नुहुरबाय आरो लोगोसे UPPLआ मोनसे नीति आरो आदर्श गोनां बिटिआर राजखान्थि हान्जा बे ओनसोलनि गासै जाति जनगोष्ठीफोरखौ लोगोसे खौसे लानानै खामानि मावनो थाखाय ओंखारबोनाय बे राजखान्थि हान्जा आरो थांनाय बोसोरनैयाव दुलाराय बिटिआर ओनसोलाव बे राजखान्थि हान्जाया मोनसे गोजोन थासारि मोनसे गोरोबलायनाय थासारि लाबोनो हादों आरो बेफोरबायदि गासै परिबर्तनखौ नुनानैनो हयथ' दिनै जायफ्रा जोंनि राजखान्थि हान्जायाव जुगदान खालामबाय बिथांमोना गासैबो नुनानैनो पसन्द खालामनानै गाव गोदो गाननाय जोमनाय जिथु गोजाममोन बेखौ गारनानै खुना गारनानै दिनै गोदानखौ गानफैबाय आरो बिथांमोनखौ आं बरायदों जों आसा खालामदों बिथांमोना UPPLआव खामानि मावनो फैनानै गोजोननाय मोनगोन आरो जों बरायदों बिथांमोनखौ आरो बिथांमोननि जिफोर आंखाल दं जिफोर जेंना दं गावगावनि ओनसोलाव बेफोरखौ UPPLनि नेतृत्व जि सरकार बे सरकारा सुफुंनो नाजागोन आरो नाजालांबाय बेसेबांसो दिनै गासै सा 57 जुगदान खालामबाय आरो गुबुन गुबुन जनगोष्ठी बे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैदों जों बेनिखायनो गोजोननाय मोनदों जे बिथांमोना एसेबां नेसनेल पार्टिफोरनिफ्रायबो फैदों साफा सानैया नेसनेल पार्टिखौ गारना फैनाया मामुलि डिसिसन लानो गोनां जाया आरो थारमाने नेसनेल पार्टिनिख्रुइबो साबसिन जों UPPLआ खामानि मावनो हादों बेनिखायनो बिथांमोना बे पार्टिखौ मोजां मोनना फैदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जों आसा खालामदों आरो दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोरानो UPPLखौ बजबना लागोन आरो बे बिभिन्न राजनितिक दलखौ गारना फैनानै UPPLआव जुगदान खालामगोन बेयो एक्सुवेलि निर्भर खालामगोन जोंनि मावनाय सायाव थांनाय बोसोरनि जों जिखिनि खामानि मावदों बेयो रायजो राजाफोरनि थाखाय नाजावथाव गनायथाव आरो गोजोनथाव जादों आरो बेनिखायनो जेरै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानाय सुबुंफ्रा UPPLआव फैनो थाखाय आथिं फोलावगासिनो दं दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव बिदि जुगदान खालामनो ओंखारगासिनो जों टाइम होनो हाथ'वाखै आरो दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय बे बेफोरखौनो समस्यायाव गाबोन समफोर बिदिनो जों दाबफा दाबफा जायगायाव गोदान रायजो राजाफोरखौ UPPLआव जुगदान खालामबाय थागोन हाग्रामा सरकार दासिमबो बुजिनो हायाखै जे दानि समाजाव दानि सुबुंफ्रा गोजौ थाखोआव जे थांनो हाबाय गोजौ सिन्था खालामनो हाबाय हयथ' बिथाङा बेखौ दासिम बुजियाखै बिथाङा गावनि समाव जिबायदि स्टेजाव दं बेयावनो दं होनना सानबाय थादों बेनिखायनो बिथांनि जि सिमां बे सिमाङा माब्लाबाबो मोगथां जाया खारन बिथाङा करापसननि बाथ्रासो सानो आन्डार डेभेलपनि बाथ्रासो सानो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय खामानि मावनायनि बाथ्राखौ बिथाङा खुनु साना आरो दिनैनो मोनसे प्रमान नुदों दिनै गासैबो राजनितिक दलफ्रानो इलेक्सन कमिटिखौ लोगो हमहैदों बेखाय आसामाव जे डिलिमिटेसन जागोन समस्थिफोरखौ गोदान निर्धारन खालामजागोन बेखौ रिपर्ट लानो थाखाय बिभिन्न राजनितिक हान्जानि कमेन्ट लानो थाखाय दिनै दिल्लीयाव मोनसे टिम दंफैयो इलेक्सन कमिसनाव हरनाय आरो बेवहाय जों नुदों जे UPPLआ खालि बर'फोरनि थाखाय बर'फोरल'सो दंमोन रावबो गुबुनारि हान्जा गैयामोन खिन्थु बाखि गुबुन माबाया BPF सरि
BPF-नि फान्दै हिसाबैबो गासैबो बर' सोद्रोमाफोरल'सो गुबुन रावबो जाति गैयामोन खिन्थु UPPL आव दिनै गरखा दं सान्थाल आदिबासिनि सोद्रोमा दं बाङालिनि सोद्रोमा दं असमियानि सोद्रोमा दं आरो बेनि प्रमाण होयो जे UPPL आ गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै लोगोसे खामानि मावदों गासै जाति जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै मोनसे सुस्थ' समाज दानो थाखाय खामानि मावदों खिन्थु BPF आ अकल बर'नि खोथाल' सिदा खालामो बेनो दिनै प्रमाण